थांजामा दंनाय महाय तिनि बिरमानि जराव बबाग्रा तिनि बागै सामुखाय दंमोन जों साइमार नांनाय जों बबाग्रानो लगिमा नांनाय जों थांजामा दंनाय जों हामजा लाइमा दंनाय चिकन मिकन 25,000 रां ननो फुनुक पाइनाय वाक मासामान ननो फुनुक पाइनाय all जागा कलायखान के तिनि सरायनि फ्यूचर पूरा शेष नहीं जों जा थंजा खामानि थंजागा जा उना दंमोन इंलाय फाइका दाबो जों कताल सवान सप्लायसिनो जों दाबो मकल नुकजाक आगिनि हायरि खाजाक गैया हायनि बागैनो आंनाव थालि कबो मंनाय जों दो थांजाके बबाग्रानि चबानो जों तेबो अलग खालायखालांनाय बोसकानि इलेक्शन दबावो जों दे बबाग्रा साव आजागनो जों बुदुय बबाग्रानो फानग्रा खालायनानै ककना गैनो नरनो कक खसारैनो आनि ककनारो मुथाका बबाग्रा आइगबथु दिप्लामथा टिडाब्लिया बय टेप आइगबथु हामबाय बेलाय नांमानि कक साइ थांखां बे फाइदिसों हाय जों सिनि मुं एकेबार सिनि मुं थांनायनै आंखौ सिनि बर' मिनाय दङ बहायनो जोंथ'